हे फैबाय फै जिराय फै बै उनथिंसो जाग्राया फै उनथिंसो बानायदों जाग्राखौ औ बै उनथिं बानायबाय फै बिहामजोफोरालाय अबावथो नोंसालाय फैयानो बिहामजोफोरा न'आवनो गैया र' जोंहा बे गथ'फोरानो फैबाय दे फै बेनिफ्राय सुइटि रानि नोंसा आइया फैयानो आइया आबैमोननावसो थांदों दे फै हनै थांनो ओंखारबाय ना मायो औ थांसै आङो नोंस्रा रावबो थाङाबालाय गथ'फोराबो गैया माथो सासेबो लांफानो सानदोंमोन गथ'फोरखौ लांफानायबाबो मोजां मोनगौमोन आंल'सो हारसिं थांनाय जासिगोन दा नोंनि फिसाफोरालाय नोंनि जाफ्लादों आरो न'आव थानो रोङा सुन जेंसि लानानै गामियाव ओंखारलाङाबो माने नोंनि फिसाफोरा न'आवनो हाबनो रोङा मोनथिबाय दे थांसै आं होनबा बिसोर जुदि फैयो थांब्लाथाय थांबानो जाबाय थांनो होबानो जाबाय आं ओजों थागोन मोनथिया आं दा गथ'फोरा थाङोना थाङा नै फैब्लाथाय माबाफोर जाग्राफोर लाफाबानो जाबाय बिनानै हाबिलानाव मा लाबोफानांगौ जाखो आंलाय बे मालाय खाना जानायनिफ्राय लाबो आरो आंबो थाङा गथ'फोराबो थाङा नागिरा नामा गथ'फोरा फैनानै बिमाय होननानै नोङो गांनैसो फुरिखौनो थनैसो गलाखौनो लाबोनो हाला बिनानै मा होनना बिनो आरो बेयावलाय मालाय जाहोगोन दा आरो जाहोनायाव मालायबा मा थोयो थोआ माबानि खोथा दङ बेफोरखौलाय लासिंसिं मा बिलाबायनानै लाबोनो बिलाय लासिं गैयानो मा लाजि गैया बेलाय जोंलाय सोरबा गुबुन मानसि नामा न'नि मानसिनि लाबोनायावलाय मा लाजिनो गथ'फोरखौ जाहोनो होननानै हाबिलानाव बिना लाबो मालायनाव बिनाङा हाबिलानि सिगाङाव सिरि बुंनानै गांनैसो फुरि आरो थनसे गला लाबो गथ'फोरा नागिरगोन है लासिंसिंनो गावबागाव थांनांगौ मायबा जायो थांबोला लाफा बिमाय जानानैनो गांनै फुरिखौनो बिना लाबोनो हानाय साहस गैया नामा नोंहा दे जानानै मायबाफोर नांगौ जाबा बुंदे पुरि सबजि जा लाजि नाङा आबै माबासो नांगौमोनहाय बानलु लाबोहाय बानलु बानलु दङ लाबोनोसो बावदों र' दे नानि जा नांगौ जाबा बुंदे जा गथ'फोर अहाजासे जा गोथाव जाखादों आरो गल्लाफोरा गारनाङा जायाबा आंनो हर दे मा खालामबाय थादों नोङो आंनि रुमाव आंनि बेडरुमाव मा खालामदों नोङो डास्टबिन माबा नागिरदों आं माबा नागिरदों इउ डास्टबिन जाबोरनि जेरै मा मोनदों आंनि बेडरुमाव मानो आंनि बेडरुमाव फैबाय थायो नोङो नङा आब' माने again you call me आब' आं नोंखौ बुंदोंमोन ना आंखौ आब' दा बुंसै होननानै आंखौ मेडाम होननानै बुं होननानै गोरोन्थि जाफ्लांबाय आब' मेडाम आङो बिसनायाव माबा नागिरनो फैदोंमोन बिसना सिङाव नोङो चकलेट चिप्स जानानै पेकेटफोरखौ सांसिङावनो गारनानै दोनोना बेखौनो आङो बुथुमनो फैदोंमोन बिगोमा दादाया नुब्ला आंखौ रायो whatever नोंखौ रायो आङो मा जादों आंनि रुमाव बेबायदि हाबबाय दाथा आरो आंनि गोसो आं जानानै चिप्सनि पेकेट चकलेटनि पेकेट आं जेरावबो गारनो हायो मिथिबाय now get lost थां बेनिफ्राय फ्रिजनिफ्राय चकलेट गिदिरखौ लानानै फै डेरी मिल्कखौ थां जल्दी साल डास्टबिना जाबोरनि जोलै खाथिनि थांबानो मोनामो छी बे फैनायखाय आंनि रुमानो गेसाव मोनामजोब्बाय गोलोमसोयो खोमा डार्टि मोनामजोब्बाय सेवनाय बेनिखायनो आं बे रुवाथिखौ आंनि रुमाव हाबजानो बायो so smelly आरो बियो ड्रेसफोरखौ सुवा नामा इसिबां मोनामो आं पापानो कमप्लेन होसिगोन र' बे रुवाथिखौ she's so dirty and smelly जेखिन थाङो बेखिनो मोनामजोबो बे मानसिया dirty सालि बेडरुमनि स्प्रेया अबाव थांखो बेडरुमनि स्प्रेया अबाव dirty मोनामजोब्बाय आंनि रुमा where is my spray आबौ माथो जाथाराखै नोंहालाय नै बुरलाबाव आबै नांला हालालै बोराय मानसि जानो हाला नांला आबै नांला जागोन थां हाला गांसे लाबाव गांसे ला नाङा आबै नांला उदैया अहासोबाय दहैनो लाखांबाय आं नांला दे होमब्लालाय सबजि नांगौ सबजि नाङा आबै आंनो जेबो नांला आबै आंनो जेबो नांला दे होमब्लालाय मा पुरि होनि दे ला
पुरि दे गांसे हो मामा बाखिफोरालाय आनै मोना फैयासै राजा मोना पिंकिया फैनो हागौमोन माथो मामा गथ'फोरा न'आवनो गैया र' आरो सासेया लोमजाबाय थादों एसे फैनोनो हानाय नङा बियो डिम्पल हे बेब मानो नों फनखौ हमाखै आंनिखौ ओइ यार मा बुंनो आङो हम स्प्रे माने बे रुमनि स्प्रेखौ नागिरगासिनो आङो रुमाव होग्रा स्प्रेखौ पातानि अबाव थांखौ नागिरनानै मोनाखै नोङो न'नि खामानिबो मावग्रा जाबाय नामा बेब नोंसिनि रुवाथि हालुवाफोरा थैजोब्बाय नामा खामानि मावग्राफोरा अरे एभयड देम बादो बिसोर जाब्बोरनि खोथाफोरखौ मा जाखो व्हाई योर मोड इज अफ अरे यार बेब दिनै पापाया आंखौ जेरावबो थांनो होआखै व्हाट जेरावबो थांनो होआखै आं नोंखौ पार्लारावसो थांनो लांफैदोंमोन अरे जानाय नङा बेब दिनै थांनो होआखै पापाया रागा जोंदों आंखौ बेरायबाय थायो होननानै अरे बाबा डिम्पल बेबायदिब्ला माबोरै जानो दिनै जोङो पार्लाराव रिल बानायनो गोनां खोथामोन ना मा खालामनो बेब दाख्लैबावैनि बेबायदि इन्सिडेन्ट जानायनिफ्राय पापाया आंखौ बायजोआव ओंखारनोनो होथ'वाखै रागा जोंबाय दङ इन्सिडेन्ट मा अरे बिसोरखौ जेलाव हैनायखौ पापाया मोनथिदों खिन्थाना होदों सोरबा बेनिफ्राय आंखौ रागा जोंदों पापाया अरे यार बेब नों बुंनो हाया नामा बिसोर बदतमिज खालायनायखायसो नों बेबायदि खालायदों होननानै बुंदों बायदिनो मोनसे मोजां खोथा नोंनो खिन्थायाखैमोन आङो व्हाट बे मोनसे ग्रेट निउज अके माने ग्रेट निउज माने आं खालायदों आरोना बे सिखर बाबाया जोंखौदि बे सिखर जानायनि थाखाय रायसिनाय सेंग्राया दुगामारिया बेखौबो पुलिसनाव होबाय आङो Oh my god, what baby Dimple? बे सेंग्राखौबो नों जेराव होबाय माबोरै दाखालि बावैनो बे सेंग्राया दुगामारिया 10 थाखानि थाखाय जोंफोरखौ एसेबां रायनाया गथ'नो सिखर पेकेट लायनो होनायखौ एसेबां रायनाया मोनदों साला you did good yes बेखौथ' आं बेसेबा खुसि मोनदों सालाया गासिबो सेंग्राफोरखौनो आङो जेराव होबाय बिसोर साथामखौबो होबाय आंखौ एदावनायखौ आरो बे दुगामारिया सिखरनि थाखाय नांलायनाया बेखौबो होबाय but now the problem is here माने पापाया बेफोरखौ मोनथिजोबनायखाय आंखौ जेरावबो ओंखारनोनो होआखै no बास आरो सप्तासे आरो बे सप्तासे खिनियाव जुदि मेडिसिनखौ होनो हाजोबो बे सप्तासे सानाव होमब्लाना आरो आंनि साननाया जाफुंसिगोन इसोराबो आंनि साननायखौ फेलें खालायनो हाला सप्तासे बे बिसखौ मोनलोंनो मोनबाबानो रितुआ सेस फाग्लिबो जागोन दिमाग गाज्रि जागोन आथिं आखाइ पेरालाइज एभ्रिथिं बिनि उनाव आरो आंनि लामा गेजेराव रावबो गैलिया सिल लामा जेरै गोसो बेबायदिनो थाबायना थांनो हासिगोन रनियाथ' थैखाबाय गैखाला आरो बे रितुआ फाग्लि जाबा मा थाबाय आंनि फिसौज्ला आरो आं राजा बायदि राज खालायगोन आं बास आरो बे सप्तासेनि साना जेनथेन थांबानो जाबाय बे लान्चिखौ फन खालायनो र' आयु बेलाय खोनसारा हौवाया खालि आखासो फैदों माथो बिखौलाय बुंदोंमोन माथो आङो फुरि बिनानै लाबो होननानै खानानिफ्राय उदै बेरदांदां जानानै गावासो मिनि हाले फैदों अबा फुरियालाय फुरि गला लाबोनो होनाया ओइ लासिंसिंनो बेबायदि बिलाबायनो हायो नामा हाया जानोखौबो थांनो हादों बिनो हायामोन एसे बिनो हायामोन हाबिजानो मा बिनो मा होननानै बिनो एसेबां मानसिनि गेजेराव बेसे मानसि जादों मालाय बयबो हौवा हिनजाव गथ' गथाय लाना बोराय बुथारदों नोंहालाय मानोथो थाङाखै लासिंसिं मान गैया सनमान गैया मायबा जानो थांनानै बेबायदि बिना लाबोनो हायो नामा मानसिफोरनि सिगाङाव मा सानगोन आरो हाबिलाया एसेबां बेस्थ' दङ मा होनना बुंनो आंलाय मानसिया खामानि मावगासिनो आं थांना बिहैगोन आरो लासिंसिंनो मा लासिंसिं लाजिनांगौ जाखो बेलाय मानसिफोरालाय बेबायदि खर्म माबायदि बेफोरखौ खालाबालाय बेफोरबायदिखौ खालायबालाय हरखायो माथो जाग्रा बुस्थुफोरखौ आलासिफोरनो नोंनि सनानि भागिनागा हाबिलाया गियान गैया बियो गियान गैया एसे हरफानो होननानै बिनानावफोरनो बिफावनो बिमानैनो ओरैसो सायावसो बिमाय हो फुरि गांनै हरफानो हायासै बियो गला थसे हरफानो हायासै गथ'फोरनो बिनानावफोरनो दै बेफोरावलाय मानो नांथाबबाय थायो खामानि मावगासिनो बियो सोलाबाखै बेफोरखौ हरनो मोनथिगौ दे आङो सोलाबदोंना सोलाबाखै हरा होननानै हरखायाखै फुरि गांनैखौनो गियानानो गैखायाबालाय बे हाबिलायालाय अबाव हरनो गियान थानायबासो अननाय थानायबासो हरगौमोन दाबो थांनो हाया मानसिफोरा थांगासिनो माथो एसेबां जानो लुगैदोंब्ला जानो लुगैनायनिल' खोथा थायो नामा मानसिया बेबायदि हरफाखायो माबा मोनसे जाबोला दा मानसिफोरा थांगासिनो मोनसे खर्मआ जोबालासिनो हरगोन नामा नोंनो
उनाव होफैनोबो हानाय होफैग्रा आं नोंसोर नोंफाया फैगोन जाखाबाय आङो लाबबाबो गारखागोन हैद मानसिफोरा ओजा बेसेबां नागिरदों बिमानैया अबाव होननानै आंनाव दा फुरि नागिरनो फैबा जायो जाखायाबो दे जाखाया नों जायाबा आंनो जानोसैलै जोब्बा मोनजागगोनसो साला फुरि सावै सावै गांसेबो मोनजानाय नङा जा नोंखौ जानो थिनखादों माथो गावासो जायाखै जेसे नांगौ जाब्रा नोला नोंबो जाया मानो जानाय नों जाग्रोनाय जागोन दे उनाव हैद थालै जायाबा जानोसै आं लासैनो मानसिबो गैला खोमा र' औ मानसि खमायबाय बायदि मोनदों आं आदा फुरिया बेखिनिल'सै नामा औ बेखिनिल'सै सावबावनांगोन नामा औ आदा मानसिफोरा फैनो दंबावो सोरबा सोरबि बेखिनिल'आ थोनाय नङा खोमा बापरे बाप मानसिफोरालाय एसेबां फुरि जादों नालाय जोबलाय लांबाय सावै सावै नोंनि फुरि सावनायानो गोथाव जादों खोमा बेनिखायनो जादों औ मानसिफोरनो आरो जासि होबावदोंना मानसिफोरा गोथाव जादों होनदों लादोंना आरो सोरबा मोनब्रै मोनबा गांब्रै गांबा गाहाम जादों ए होनबालाय आङो सावफैनांसिगोन माथो औ एसे सावफिननांगोन बायदि मोनदों आं बेनिफ्राय सबजिया दंना गैया सब्जिया दं र' लाबोखानाय दंब्ला होनबा नोंसोरो नाहैथां औ सोरखौबा नानो हैनाय बे नारखोआ एसे जाग्रोना लाथों उखैबाय बिबो र' होमबालाय आं सोरखौबा नानो हैनि औ माबार नाना लाबो माबा बेसेसो नानांगोन 1 किल'सोबा जागोन ना आरोबाव जेनेबा 50 खानसो 50 खान 50 खानबा 3 किल' 2 किल' नांगोन बायदि थां नानि थां माबारै नाहैथां बे मानसिफोरनो होनो हायाबा लासिंसिं जानांगोन थां माबारै थौ आंबो नाहैनो थौ हाख'ना नोङो आंसोरो थां माबोरै नाना फैयोब्ला आं जाग्रोना लानोसै दे नों जाबाय था दे माबोरै नानानै लाबो जानोसैलै उखैजोब्बाय आं